लोगोफोर आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय आं दिनै मोनसे ब्लग लाबोनो नागिरदों नायलांबाय थादो आं दा थास' रुनो नागिरदों अमानो बेखौ नायलांबाय थादो बिदिब्ला नायलांबाय थादो देखायलांसै थास' रुनायखौ अराव नायलांदो ओंखाम संग्रायाव taso rudwn omani थाखाय थौ गिदिराव दै होबाय संख्रि होबाय आरो बेयाव दा गुन्दै एरना होनोसै गोदौ खोबना होनोसै दायो जाहाबो गायना दोननांगोन दा खोबना होनोसै आङो थास'खौ खोबना होबाय सान्दुं गोसानो गरमथार दा माबागोन आबै बाबायाव खामानि मावगासिनो दोनथ'नोसै बाय बाय